आयु फाग्लिया नंगौहाय आंबो जि थांनो लुबैखायो ओइ मालाबा थांगोन दे नोंसिनाव हौवायानो थांनो होथ्राहाय आंना सकसिम लांफैदे आंखौ नोंजों थांफागोन आङो हौवा गैयै समाव माथो खोनासंबाय थादों खोनासङाखै जेबो खोनासङाखैबालाय मानोथो खोमा थिया थिया जानानै आंनि खाथियाव थाफैदों सोरजों रायलायदों नायफैनायदोंमोन आं सोरजोंथ' रायलायामोन मिनिग्लाबलायनाय आं सोरजों रायलाया नोंनोलाय मानो नांगौसै मानो नांगौसो जालायबावो ओरैनोबा आजिखालि खथ' मानसिफ्रा रं नाम्बार नाङै खारदलागासिनो दं आरो ना बिदिसो बावदों गोदाव सोराव दे बेफोरखौ बाद होदो बांद्राय बेफोरखौ थाल लाबाय थानाङा नोङो थांदो बेदर लायदो दाख्लैनिफ्रायनो बेदर मोनजायाखै आङो फैसा हर फैसा गैया आंनाव फैसाखौलाय मैया दाख्लैसो हरदोंमोन दा आङो जा मैया हरनाय फैसाखौनो हिसाब लाबाय थालायबावो लायाबा फैसा हरखाबाय आं नोंनो आंनाव बिबाय थानांला बेदरसो जानो होनलायबावबाय जासिलिखा माथो बिलाय बासायनानै दोनदोंमोन आंहा 200 थाखा गारियाव थाव सोनानै दा बेलासियाव मैदेर नायदलाबायनो होननानै जायालै बे हिन्जावजों दा लायाबाबोथ' दिगदारसो जागोन लायनोसैलां अखायाबो माथो मोनबाय थाखोब्रा दारमासनि दानो हालाय दानो गारलाय दैलां बोथोरबाथाय बिदिनोलै दैलां बोथोरबाथाय सान्दुंनि गेरेन्थि गैया अखानि गेरेन्थि गैया दानो हालाय दानो गारलाय जेवगा मांगास मोनला जोब्बायलां आसलथे जरा गोनांफोरनो मोजां जायो आरोखि अखा हानाया गरम बोथोर नालाय एसे थान्दा जायो आरोखि थैद जखा सुग्राफोर दं नामाब्रा बेफोरावलाय केसरा बुस्थु नङाना बेबो दा जखा सुयै सुयै मासिमबासो मोनहैलाय लांगोन थैस नै आदा गेन्द्रा फैदों माथो हाब मा थफ्ला लाना फैदों बेलाय बेदरफोर लाबोआखैथ' बेदरफोर लाबोदोंबा थगाय थसेबाबो लांखायो जायला फाग्ला अखा बोथोराव गामसा गाननानै मा नेबाय थाखो जायखिया खामाथो बिलाय सोरखौथो नेबाय थादों नोंलाय थै आदा गेन्द्रा नोंखौ नेगासिनोखामोन आं आंखौलाय मा गोदाव सम नेलाबायखो नोंलाय थै आदा गेन्द्रा थांखुर मोनजाबाय खोमा होननानै नेदोंमोनलां दं नामा गैयालै थांखु जाबा खुगा मोनामो होननानै हिन्जावनो रायबाय थायो खाथियावनो थाहोआ ओंखायनो थांखु गारबायलां 2 मास मानि जाबाय गारनाया नंगौना नङालै आदा गेन्द्रा नंगौलै जायो जानायालाय उसुबिदा जायो हाबा जानायफ्रा मोनामो आरोखि ओमफ्राय बेलाय माथो बयलार लाबोदोंमोनलै आं एसे ब्रयलार बाथरि नायगोना नाया नोंलाय आदा बाथरि नायनो होननानैलाय खुलियोलै मबाइलफोरखौ ओमफ्राय बाथरियाव सहैनायनि सिगांनो माबा भाइरेल माबा माबि भिडिअ नुनानैसो बेफोरावनो गोदोनानै थालाङो बाथरिसिमखौनो सहैला थै जाम्बासोलै नों बाथरि नायखायनोथ' जेबो मोनथियाखै नों ब्रयलार जायै जायै खथ' मानसिफ्रा हेलागासिनो दं गम मोनदों नोङो बेदर जाबाबो हेलाग्रा जाबाय नामा फंबाय ओमफ्राय बाथरियावलाय मा माथो होदों बाथरियाव मा नुदों माने नों मिथिमाराखै आदा मिथियालै थैस मेरला मानसिफ्रा ब्रयलार बेदर जायै जायै हेलागासिनो गिदिर गिदिर बेमार जानानै माबा बार्ड फ्लु जायोनो माबा गिदिर गिदिर डिजिस जायोनो हेलागासिनो नोंबो जानांलालै आदा गारहरदो होद जाम्फैयाव गारहरनोसै खोमालै ने नाङालै आदा जाम्फैयाव गारहरनो नाङा सेवबा मोनामो नै हायावनो दोन सैमाफ्रा जालांथों होद गिलायलांबायलां औ गिखानांगौबो जाला लां दिनैनिफ्राय बयलार बाथरिखौ नायनाय जालालै बाथरि नायनो नागिरो माबा सिख्लाफोरनि मोसानाय माबा माबि नायनानै बाथरिसिमबो सहैलाब्रा फाग्लासो नायो आंबो नायनाया इन्टारेस्ट जायो आरो सिख्लाफोर ओरै मोसालाबायनायखौ फाग्ला मानसिफोर नुगोन गज' खालामोलै बेबो जयखियाखा ओइ थांसै खोमा दे दाहाय लोगो हमलायनोसै दे थाथ' दाहाय लोगो हमगोन दे आदा दे जाबाय र' थगायगनो हाबायलै सेरसेखा खोमा आलु जहलजों होहैनोसै आं जाबायलै रखरा
फुरा चिन फवानि जख'खाबायदि मोनदां जाबाय र' जा जाम्बा खालि गेन्द्रायाबो मानसिखौलाय नुनायाव माथो सियान नुयोब्रा जा जाम्बाखा बाला मानसिया मारै हिनजाव मोनखोब्रा बेलाय फाग्लालै हैद थांसैलै मोनग'बाय आंहा मैयानि गोरान लाबोनायबो दंखायो लागायहैनोसै आं फुङावनो बेदर लायग्रा मानसिया दाबो सफैया ओंखाम उखैनायासो हाला आङो दा बाराबा लोगोनावसो बेरायहैनानै थिब्रे जानानै फैगोन आङो है थाथोंहाय नेबाय थाला आङो बेरायहैनोसै आं उफ जालालै गरमा आयु फाग्लासो एथ' गरम जायो नालै दहायनो थांनाया दासो फैदों नोङो दासो फैयाबा ओमफ्राय बेदरालाय बेदरासो होनबावदों बेदर जायै जायै खथ' मानसिया हेलागासिनो दंनो जायलाय लामायाव दासो खिथादों आंनो ओंखायनो लामायाव गारनानै फैबाय बेदरखौ लाबोसैलां नोमा नोम्फानि बेमार जासावदों दुनियानि मुर्ख जाम्बा थयला बस्थाया नोंनावनो जोबदोंहाय बे जायलानि खोथाखौ खोनासङो नामा सियालसो बियो सियालसो एथ' सादा सिदा मानसिखौ सियाल जालायबावो बाथरियाव नुनायखायसो खिथादों दा ना नोंबो आंखौ थैजानो लुबैदों बेदर जानानै दस्र'खा साननायफ्रानो आंनि साननाया गोदाव सर' नङा नोंनि साननायासो गोदाव सराव नों एफा जाम्बा सानदों बेखौ हा एफा सिदा सादा सानदों दा नै बेदर गारहैनाय जायगाखौ नायसै बेदरा दंना गैया गावनि थाखायसो लांदों बियो बेदर जानो लांगोन खोब बियो गाव जानो गावनावनो मेरला थाखा दं नोंनिफ्रायसो बांसिन थाखा दं बेनाव मिथिबाय खोथाफोरखौनो उल्थां फाल्थांल' बुंबाय थायो ओमफ्राय नोंलाय बेबायदि एथ' मोजां ड्रेस गाननानै बहा थांनो नागिरदों ना सोरखौबासो लोगो हमहैनो नागिरदों गोदाव सर नङा दे हो गावखौनो खोब सिख्ला गोरलै मोननानै लादों नामा नोंलाय गोदाव सराव बुंबाय थानाङाहाय आंखौ आहा लोगोनि न'आवसो थांनो नागिरदां मा संनानै जायो जादो नोंनि गोसो बायदि आं थाब फैगोन आंखौसो संनानै जानो थिनलायबावो गोदाव सर बहा थाङो बहा मायो साला बारा गद मोनाखिसैलै आं बे मानसिखौ सोरखौ लोगो हमहैयो सोरखौ मायो साला फनावबोथ' रायलायखोमाबाय थायो बियो फाक्का बेखौनो लोगो हमनो थांखादों बियो बारा गद मोनाखिसै आं आजिखालि ओरैनोबा मबाइलफ्राव सोरबा हिन्जावा सोरबा हौवाजों सोरबा हौवाया सोरबा हिन्जावजों लानानै खारलायगासिनो दं बारा गद मोनाखिसै आं बेबस्था लानांगोन जानाय नङा नङाबा बारा थिग मोनाखिसै आं सोर फन हरखोब्रा नै माथो आदा गेन्द्रासो हेलौ आदा गेन्द्रा ओइ आंनिसो इमारजेन्सि फैलाय खामानि दं हाब मा इमारजेन्सि जालायखोब्रा आदा गेन्द्रा फैब्रा न'आव फै होमबा खिथागोन आं न'आव फैखांबासो दे नै नोंसि लामाजों थांगासिनोखा आं दे थांगासिनो आं औ दे फै आं न'आवनो दं औ दे माबार है साला अखायाबो मा खि मोनजानो हालायखोब्रा थैस मा इमारजेन्सि जालायखोब्रा बेहालाय ना दहाय बेदर थगायना लांनायखौसो आन्दाज मोननानै फाग्लाया जोंखोना माखोसो थैस थांनाय नायनोसैलां ओइ आदा गेन्द्रा एफा इमारजेन्सि लेंहरनाया मानसिया बोरोब्रा ओइ सफैबाय औ आदा बैयावनो जिरायनोसैलै नोंखौ नेगासिनो आं नै जिराय ओमफ्राय आदा माथो एफा खुदाखु इमारजेन्सि लेंहरामोन माबामोनलै फंबाय नों माथो इन्सुरेन्सखौ मावोनो थाद सोर इन्सुरेन्सखौ मावलाबायनांगौ जाखा सोर बेलाय जानला मोनला होनलाबायनालाय आंखौ नोंखौ दा बाराबा थांहोगोन आं हैद आं थांनोसैलै रब्रा फंबाय थारमाने खोथाया बिदि नङा मानसिफोरा नोंखौ इन्सुरेन्स मावो होन्दों नालाय ओंखायनो सोंनाय जादों आरो बे इन्सुरेन्सखौ सोंदों होनबा माथो आंलाय बेखौनो दस्रा जुदासो सानदोंमोन गारजि फारजिनो नोंनाबाथाय बिदिनोलै खेस्रा सानदेन जोबा ओमफ्राय नों मावमारो दा इन्सुरेन्सआव मावो मावनायालाय आदा ओमफ्राय मा मानिथो इन्सुरेन्स मावो मानि इन्सुरेन्स मावो माने गारि साखा खब्रैनि मावो
बाइकनि मावो स्कुटिनि मावो आरो मानसिनिबो मावो आरोखि मानसिनिबो इन्सुरेन्स मावो आरो ओमफ्राय नै फंबाय मा होनो बै दाउसाव बोरमा सोरमा अमा समानि इन्सुरेन्स मावो ना मावा नोंलाय थाइट बुरबाव सोर खिथाया नोंनो दाउ अमानि इन्सुरेन्स मावो होननानै गोदाव सोराव होनखायोलै सोंदोंसोब्रा आं फंबाय जाबाय बायनोबो हागौना बेफोरबो गारि मथरनि मानसिनि जाबाय बायोबा बेखौनो माबा होगदावलायबावोसो सोंबाबो एसे सोंथाव कुइसनखौ सोंनांगौलै आदा ओमफ्राय बै गारिफोरनि कन्डिसनालाय माबायदिथो माबायदि कन्डिसनाव इन्सुरेन्स मोनो माबादि कन्डिसन माने गारि मथरफ्रा गोमाबा गोदान मोनफिनोब्रा बुरबाव मोसौ गियान साला होनबालाय कन्डिसना मोजाङानो माथो होनबालाय आंजों मिलायथारगोन आंनाबो इन्सुरेन्स खालामनांगौलै फंबाय हा नोंनोलाय मानिथो इन्सुरेन्स नांगौ जाखो गारि मथरफ्रा इन्सुरेन्स गैखाया होमबा नोंना दंनायालाय दंलै फंबाय गारि गरायनो दंजोबखायो गारिनि नङा थारमाने फंबाय नोमबाजैनोसो इन्सुरेन्स खालामनो नागिरदों आं बेना इन्सुरेन्स गैया थारमाने खोथाया बिदि आरोखि अ आइ सि ओइ देख आइ सि इउ योर वाइफ एभ्रिथिं जायो आदा मानसिनिबो जायो जायो माने फंबाय आंना एसे जुदालै बैफोरबायदि इन्सुरेन्स नङा थारमाने आंना हिन्जावा रं नाम्बारजों रायलायखोमाबाय थायो माला खारखोमालांगोन खुनु गद गैया ओंखायनो बे खारखोमालांबा बिनि जायगायाव दस्रा हिन्जाव मोननायनिसो इन्सुरेन्स खालामनो नागिरदों आं फंबाय बेखौसो बुंदों आं थैस फाग्ला हिन्जावनि इन्सुरेन्स जाबाय बायो नामा आंनो दासिमबो हिन्जावखौनो मोनाखै नोंनो हिन्जावनि इन्सुरेन्स बानायना होनानै नोंना हिन्जावा सोरजोंबा ब्लड खारलांमारोब्ला आं बहानिफ्राय मोनना होफैनांगौ नोंनो गोदान हिन्जाव जाम्बा जादों थैस आं बिदिखौ बानायला बायालै माबा मोनसे खालामदोब्रा फंबाय जाबाय बायनोबो हागौना नों इन्सुरेन्सनि मानसि हिसाबै माबा खायदा खुदा खालामनानैबाबो बानायनानै होदोब्रा नांगौ आं फैसाखौ एसे बारा होगोन ना नोंनो थैस जानला मोनला सानोलै नोंबो गोदाव सोरावनो जाया आरो होमबा हाब फाग्लायालाय मा अख्राथारब्रा जाया होनबाबो जायोल' फैसा एसे लुथिनलां बिगुरनिफ्राय थगायनानै बायना होमारसैलां दै हास फाग्ला मा सानखो नोंलाय जेबो सानाखै आदा जायो जानायालाय ओरैनोसो होनफ्लादोंमोन आं दहाय नोंनो नांथारगौबालाय बानायना होनसै दे आं आदा ओइलाय फाग्ला बिदाखौ जाहाम्ब सानलायबावो जामारो होननानै मिथिखागौ आं खालामनानै होदोब्रा फैसा बेसे नांगौ ओमफ्राय फैसाखौ बारा टेनसन लाथ'नाङालै आदा नों जिखुनु गाबोन फुङाव नोंनि हिन्जावनि भटार कार्ड आधार कार्ड पान कार्ड रेशन कार्डखौबो लांहायोबा दे जागोन दे फुङावनो दे आदा दै फुङावनो थां दे थांगोन नोंनो नांथारगौ होनबाय नालाय बानायना होनसै आं नोंनो दे हामथारबायलै फंबाय दे आदा दे थाथ' दै दे थांसै औ दे गाबोन फुङावनो फै दै बदेहा दे साला दालाय साला फनफोराव सोरजों रायलायग्रा खारदो नों दाना साला जेबो लस गैला आंहाबो गोदान मोननाय साला खारबाय बायबो हांगौलै खाराबाबो होखारबाय थागोनलां माबा माबि बुङै दाहालाय मा टेनसन साला गोदान हौवा लायथोंलै रं नाम्बारनि हौवाखौ नायनायथोंसै माबायदि जायो साइस जायाबा हामगौलां डेन्जार साइस जागोन बायदि मोनदां इन्सुरेन्सनि हिन्जावखौ मानसिफोरा बिराद साइस जायो होनदों माथो दसेनो थांथोंसैलां खारथोंलै बियो सोरजों खारो